बिराद मोजां इनिशिएटिभ बियो श्री जुधाग्रामा महिलारिनि निर्देशआव जोङो एबारनि सरकारा प्रथमबारनि थाखाय जोङो बे गथ'फोरखौ टप 10 मोननाय 11-12 इनक्लुडिं MIL प्रत्येकटा गभर्नमेन्ट स्कुल आरो प्राइवेट स्कुलनि गथ'फोरखौ जोङो दिनै बिथांमोननि बिराद सिगनिफिकेन्ट मोनसे एचिभमेन्ट दाव जों एनकारेज होदों प्रत्येकजन गार्जेनफोरखौ लोगोसे जोङो स्टुडेन्टसफोरखौ आरो टिचार्सफोरखौ जोङो मान बावदों गतिके बिथांमोननि जिबननि बिराद मोनसे सिगनिफिकेन्ट डे बे डेआव जोंबो समभागि जानानै बिथांमोनखौ एनकारेज होनायनि थाखाय हाग्रामा महिलारिनि बिथोनाव जोंनि youth आरो BSU विंसआ जे इनिशिएटिभ लादों बियो जोबोद गोजोनथाव आरो जोबोद खुसिनि खोथा बियो आरो फैगौ दिनाव मोनसे बेबादि प्लेटफर्म होनायनि जरियते जोङो इयुननि जोलै स्टुडेन्टसफोरखौ जोङो गोजान लामा थाबायनायनि थाखाय एनकारेज आरो कन्फिडेन्ट मोनसे होगोन होननानै आं मिजिंथियो